Hello लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो चेनेल फिन खेबसेबाव गिबियावनो बरनायना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर दा नोंथांनि थाखाय लेटेस्ट आपडेट्स लोगोफोर डाइरेक्टरेट जेनेरेल बर्डार सिकिउरिटि फोर्स BSF निफ्राय गोदान साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैलायबाय दायो लोगोफोर दा बे डिपार्टमेन्टआहाय जोंहा हेड कनस्टेबलावहाय रेडिअ अपारेटर एन्ड रेडिअ मेकानिकनियावहाय दायो लोगोफोर नोंथांमोना BSF नि आन्डारावहाय जब्सखौहाय मावनो मोनगोन दायो लोगोफोर दा बेनि अनलाइन एप्लाइआहाय प्रसेसआहाय जागासिनो दं दै लोगोफोर बेनि अनलाइन एप्लाइ प्रसेसआहाय ओमफ्राय बेनि अनलाइन लास्ट डेटखौ आं खिन्थाहरखानोसै दै लोगोफोर अनलाइन एप्लाइ प्रसेस लास्ट डेटआहाय 23 सेप्टेम्बरावनो दै लोगोफोर दा बेवहाय नोंथांमोना हेड कनस्टेबल रेडिअ अपारेटरनि पे स्केल आरो हेड कनस्टेबल रेडिअ मेकानिकनि पे स्केल नोंथांमोना नायना लाबानो जाबाय 25,500 निफ्राय पार मान्थ जागायनानै 81,100 जाहैगोन आरोखि दा भेकेन्सिफोरखौ नायना लाबानो जाबाय दै लोगोफोर बेवहाय भेकेन्सिफोराहाय जोंहा बेवहाय माखासे डिपार्टमेन्ट वाइज बेवहाय रानदों दै लोगोफोरनै बेवहाय भेकेन्सिया ESM आवहाय टटेल बेवहाय 16 जन भेकेन्सि दं दै लोगोफोर आनरिजार्भ EWS OBC SC ST फोरखौ लानानै बेनिफ्राय बेवहाय केटेगरि वाइज रानखादों लोगोफोरनै आरो जोंहा डिपार्टमेन्टेल भेकेन्सि BSF सार्भिं पार्सनेलावहायबो दङ लोगोफोर टटेल भेकेन्सि 211 जन दा बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामनानै नायना लाबानो जाबाय लोगोफोर दा बेवहाय होनाय दंखाजोबो गासिबो डिटेल्सफोराहाय दा फार्स्टआवहाय नोंथांमोननि एग्जामा फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट जागोन बेवहाय नोंथांमोननि हौवासाफोरनि हाइटआहाय 160 सेन्टिमिटार जाथारनांगोन बेनिफ्राय वुमेन हिन्जावसाफोरनिया 157 सेन्टिमिटार ओमफ्राय सिस्टआ जानांगोन हौवाफोरनियाहाय 80 सेन्टिमिटार जानांगोन दै लोगोफोर दा बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय दा बेवहाय नाय नोंथांमोननि सिलेबासआ मानिफ्राय एग्जाम फैगोन बेखौ नोंथांमोना नायना लाबानो जाबाय दै लोगोफोर PCM जाहैबाय फिजिक्स केमिस्ट्रि मेथ्स इंलिश एन्ड GK निफ्राय फैगोन जाहैबाय कुइसन मार्क्सखौ नायदो नै टटेल 100टा कुइसन फैगोन 200 मानि मोनसे कुइसनावहाय 2 मार्क मोनगोन दै लोगोफोर क्लास 10 प्लास 12 लेभेलनि फैगोन दै लोगोफोर CBS निफ्राय फैगोन बियो कारेन्ट एफेयार्स हिस्ट्रि जिअग्राफि एन्ड जेनेरेल साइन्स बेबो फैफादेरगोन बेखौहाय बेवहाय होखादों दै लोगोफोर ओमफ्राय नेगेटिभ मार्किं दं लोगोफोर मानि मोनब्रै हायाब्ला नोंनाव 2 नाम्बार दानाय जागोन मोनसे कुइसनावहाय 0.25 दानगोन दै लोगोफोर नेगेटिभ मार्किं नोंथांमोना हायखौ लिरनो नाङा बेनिखायनो हानायखौल' लिरबानो जाबाय हायखौ ओरैनो दोनबानो जाबाय दै लोगोफोर दा नोंथांमोननि इलिजिबिलिटि क्राइटेरिया एडुकेसनेल क्वालिफिकेसना नांगोन जाहैबाय क्लास 12 पास दै लोगोफोर बेनिफ्राय नोंथांमोनाहाय PCM थानाय जानांगोन जाहैबाय बेनिफ्राय नोंथांमोनाव 60 मार्क्स थाथारनांगोन दै लोगोफोर अब्लासो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दानिया लोगोफोर फैदो एज लिमिटआहाय जाहैबाय एज लिमिटआ 18 इयार्सआ जाथारनांगोन बेनिफ्राय 25 इयार्ससिम हागोन ओमफ्राय माखासे एज एलिजिबल थायो बेखौ नोंथांमोना नायना लाबानो जाबाय नैबेयाव बेनिफ्राय लोगोफोर नों फिजिकेल एफिसिएन्सि टेस्ट दं दै लोगोफोर दा बेवहाय फिजिकेल एफिसिएन्सि टेस्टआवहाय दा मेलफोराहाय 1.6 किल'मिटार रान खालामनांगोन लोगोफोर बेवहाय मा होनदों 6.5 मिनिट्सआवहाय दै लोगोफोर ओमफ्राय लं जाम्प खालामनांगोन 11 फिट बा हाइ जाम्पआहाय 3.5 फिट बेवहाय होनदों बेनिफ्राय हिन्जावसाफोराहाय 800 मिटार्स रान खालामनांगोन 4 मिनिटआव 9 फिट लं जाम्प खालामनांगोन 3 चान्स मोनगोन लोगोफोर खेबथाम चान्स होनाय जागोन ओमफ्राय 3 फिट हाइ जाम्प खालामनांगोन हिन्जावसाफोराहाय दा बेखौहाय नोंथांमोना गोसोआव लाखिखाबानो जाबाय दै लोगोफोर बेनिफ्राय लोगोफोर डिक्टेसन टेस्ट दं दै लोगोफोर लास्टआवहाय 150 वार्ड्स नोंथांमोना लिरनांगोन दै लोगोफोर 50 मार्क्सनि जागोन बे लोगोफोर दा बेनोमोन लोगोफोर दा BSF हेड कनस्टेबलनिफ्राय जोंहा गोदान साख्रिनि भेकेन्सि गोबां बुरजा ओंखारना दं दै लोगोफोर जायफ्रा क्वालिफाइड गोनां नोंथांमोनाहाय जायफ्रा एलिजिबिलिटि क्राइटेरिया गोरोबनाय नोंथांमोना एप्लाइ खालामदो आरो बिनि लास्ट डेटआहाय सेप्टेम्बर मासनि 23 आवसो जोबगोन दै लोगोफोर एसे गोबाव सम दंबावो दा नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय जायफ्रा इन्टारेस्टेड बिदिब्ला लोगोफोर एसेनोसै दिनैनि भिडिअआहाय नेक्स्ट भिडिअआव फिन खेबसेबाव लोगो मोनगोन थेंक इउ फर वाचिं सी यू अगेन बाय बाय एन्ड टेक केयार